Nih दा लोगोफोर आङो बरपेटा रड रेलवे स्टेशनाव दंफैयो मानसि दोनफैदोंमोन बेनो जाहैबाय बरपेटा रड बरपेटा रेलवे स्टेशन लोगोफोर नोंथांमोना देखायगोन बरपेटा रड रेलवे स्टेशनाव बिदि कार पार्किं दङ बेनो जाहैबाय रेलवे स्टेशन बरपेटा रड सिङाव हाबनाय लोगोफोर माबायदि ada tiket counter, saya pikir tiket counter ini जाहैबाय रेलवे स्टेशन बरपेटा रड नर्थ इस्ट ट्रेन फैनो गोनां लोगोफोर बेनिफ्राय फैगोन ओमफ्राय ओरै थांगोन जोङो NJP आव थांनो गोनांबा बेनिफ्रायनो गाखोयो बिराद नायलाबायदोंलै लोगोफोर मानसिफोरा आंखौ सोर मोला मोसि बिदि सानदों खोमा दा बिदिनो लोगोफोर ओरैजाय नैबिदि मानसि जग्राफोर दङ बैसिम बेनिफ्राय बेयावनो मानसिफोरा गाखोलाबायो जाय जेरै हागौ ओरै गाखोयो लोगोफोर बेखैजाय मानसि थाबायग्रा ट्रेन फैबाथाय ओरै बारस'लाग्रा माने बारस'लाङो नैबे दै लोंग्रा दं गथ'फ्रा नायदां भिडिअ बानायनायफोरा गथ'फ्रा बेजों ओरै गाखोयो आरो जों ओरै गाखोलांबाय थायो लोगोफोर गाखोनानै ट्रेन फैबाथाय माने बारस'ग्रा होयो ओरैजाय गोजौथार मेंलायबाय फाग्लासै बिदि बारस'यो ट्रेना ओरै जाफैयो बैखै दङ ट्रेना नै खारगासिनो थांदों खारगासिनो ओमफ्राय दा नर्थ इस्ट ट्रेना ओरै फैगोन आरो बिदि जाफैगोन ओमफ्राय ओरै थांगोन बिदिनो लोगोफोर बेयाव लिरनाय दङ डेन्जार बिदिनो दा माने लोगोफोर आं बेयाव माने मानसि दोनफैदोंमोन साख्रि मावनाय मानसि आरो माने न'आव थांगोन जाहैबाय ओमफ्राय आङो दोनफैदों बिसोरखौ ओमफ्राय दा गावसोर ट्रेन गाखोसिगोन 2:10 ट्रेना लोगोफोर ओमफ्राय बिसोरखौ दोनफैदों आङो ओमफ्राय दा गावसोर ट्रेन गाखोना थांसिगोन बैयाव ट्रेन नेगासिनो दङ ट्रेन स्टेसनाव ओरैजाय नायहर लोगोफोरनि बै नै गारि पार्किंआ बै गारि पार्किं दा ओंखारनोसै बेनो लोगोफोर बरपेटा रेलवे स्टेशना आङो बिनिफ्राय गाखोनाया खनसेल' जाबाय आरो ओमफ्राय जोङो ओरैनो पाठसालायाव गाखोबाय थायो ओमफ्राय NJPसिम थांनोबाथाय जोङो बिनिफ्राय गाखोयो बरपेटा रडनिफ्राय सरि आगोलो आङो माने NJP माने नेपालाव थांनायाव बेनिफ्रायनो गाखोदोंमोन बे बरपेटा रड ट्रेन स्टेशननिफ्रायनो गाखोदोंमोन लोगोफोर माने बेयाव गाखोनानै जोङो डाइरेक्ट NJPआव ओंखारदोंमोन NJPनिफ्राय गारि लानानै NJPनिफ्राय डाइरेक्ट नेपालनि गारि लानानै थांबाय आरो नेपाल बर्डार ओमफ्राय नेपाल बर्डार थांबाय ओमफ्राय नेपाल बर्डार थांबाय बिनि उनाव हाय बोलो हाय क्या नाम है आपका अजीज अजीब आपका चैनल का नाम क्या है आरके बोडो ऑफिशियल हाँ आपके पास कोई पेन है पेन नहीं है आरके बोडो ऑफिशियल चाहिए हाँ बाय बाय गथ'फोरा सालाकथारलै माने आंनाव नाम सोंलायदों ओमफ्राय सेन्देलनि नाम सोंदों बिदिनो आरो जोंनि बर'फोरनिफ्राय एसे सैथानसिन जायो गुबुन जातिनि गथ'फोरा माने बिसोरो बिदियावनो देरलाबायनाय नालाय ओंखायनो एसे सैथानसिन जायो जोंना आरो मा जायो लाजियोसो जोंना
बेफोरबायदि भिडिअ बानायनाय नुबाथाय जोंखौ माने माथो होफैनो लाजियोसो होनना होनबा लोगोफोर मालाय बिसिनिया सोरबा बिदि भिडिअ बानायनाय नुबाथाय माने माथोसो होयो आरो लोगोफोर जोंनिया माने एसे साहस खम जायो जोंनि गथ'फोरा ओंखारलांसै लोगोफोर नै ओरैजाय ओंखारलांसै नै बेयाव माबा माबि फानदोंलै ट्रेन एग्राफोरा नुलाबायदों नै नुलाबायनानै उपाय गैयाना जग्राबो होजोबनो हाया नालाय गासिबनोबो दा लोगोफोर आं न'खैजाय थांफिनसै न'खैजाय गोसो होफिनसै नै बेयाव गारि दोन्दोंमोन आङो बेयाव गारि दोन्दो ओमफ्राय दा न'आव थांनोसै लोगोफोर मानसिफोरखौथ' दोनखांबाय नालाय बेजोंनो फैदोंमोन आं बे गारिजोंनो आयौ मासे गरम पाग्लासो बेबायदि गरमबा मानसि थैलांगोन लोगोफोर जोंनियावनो बिदि गरम जादोंबा आरो गुबुनाव बेसेबां दंबावोसो ना होमबा लोगोफोर बिराद गरम जागोन गुबुनाव दा थांनो ओंखारबाय जोङो दा गारि सालायनोसै लोगोफोर माने मबाइल सेटआपबो गैया नालाय आङो बिदिहाय भिडिअ लाबाय थानो हानाय नंला लोगोफोर मबाइल सेटआप गैया आंनाव दा लोगोफोर आं जिखिनि हायो नोंथांमोननो ससे देखायलांगोन आरो ओरैनो अबेबा फ्रि जायगायाव मोनबाथाय बबेबा नायथावथाव जायगा मोनबाथाय नोंथांमोननो देखायलांगोन लोगोफोर थ' स्टार्ट खालामबाय आङो सलायनोसै बरपेटा टाउन लोगोफोर बरपेटा टाउननि